गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा सीएम सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।